शिव धर्म संगठननि सासे दीक्षा गुरु आंनि मुङा सहदेब मोसाहारि। जोंनि बाथौ शिव धर्म संगठननि रायजो आफादा देग्लायनि 69थि बोसोरसालिया खुंबाय। जोंना 69थि बोसोर जाबाय जोंनि बे मकर संक्रान्ति खुंनाय फोरबोआ। जोंनि रायजो आफादा बाथौ शिव धर्म संगठननि रायजो आफादा बे मकर संक्रान्तिजों लोब्बा लानानै जोंनि रायजो आफादनि बोसोरै एनुवेल कनफारेन्स लानाय जायो। बे एनुवेल कनफारेन्सआव जोंनि बे बाथौ शिव धर्म संगठननि जेसेबां धोरोमनि ओंथिफोरखौ सान्थौफोरखौ सावरायनाय जायो आरो बेहाय लोगोसे जोंहा बे धोरोम सान्थौजों लोगोसे गुरुबानि होनाय जायो। गुरुबानि होनानै आरो जोंहा बे संगठननिनो आइजो अनसाय आफादाबो जोंनि लोगोसे आइजो अनसाय आफादजों जाथिखौ मा रोखोम रैखा खालामनांगौ, हारिखौ माबोरै रैखा खालामनांगौ, बेबायदि रैखा खालामलांनायनि थाखाय जोङो बाथौ शिव धर्म संगठना लोगोसे आइजो अनसाय आफादखौ लाफानानै जोङो बोसोरै बे मकर संक्रान्तिजों लोब्बा लानानै खुंनाय जायो। आरो जोंनि बाथौ शिव धर्म संगठना बे मकर संक्रान्ति तिथियावनो जेरैबायदि मकर संक्रान्ति तिथियाव गंगा स्नान खालामबा जेरैबायदि पापनिफ्राय पुण्य जायो होनना बुंदों। दिनैनि बे मकर संक्रान्ति तिथिया जोंनि बर' जाथिनि गेजेराव बा जाथिनि गेजेराव मकर संक्रान्ति तिथियाव जोङो ब्रह्म मुहुर्त जेनेबा सान ओंखारनायनि सिगां गंगा स्नान खालामोबा, दुगैनानै मन्दिर तीर्थ दर्शन खालामनानै गुरु दर्शन खालामबा जोंनि गासैबो पापफ्रा खण्डन जायो होनना बुंदों। ओमफ्राय पाप खण्डन जानाय लोगोसे जोंनि माखासे गोबां खामानि मावनो हास्थायनाय लुबैनाय नांगौमानिखौ जों गावबागाव हास्थायनायनि गेजेरजों सुफुंना लानो हानाय बे मोनसे फोरबो। जाहाथे जोंनि बाथौ शिव धर्म संगठनखौ जोंनि गाहाय धाम बनदेव उल्टा बाबा सिद्ध जगार्जन तीर्थखौ सोरजिग्रा स्वामी नवीन ब्रह्मरि तीर्थआ जोंनो बे मकर संक्रान्ति तिथिखौ फोरबोखौ खुंनो होलांदों। आरो जोंनि संगठना मागि पुर्निमा फोरबो खुङो। मागि पुर्निमा फोरबोखौ जों मिरु आफादा बेखौ बोसोरै फोरबो हिसाबै खुङो। ओमफ्राय रायजो आफादा जोंहा बे मकर संक्रान्तिखौ जोङो रायजो आफादनि बोसोरसालि एनुवेल कनफारेन्स हिसाबै खुङो। दा देग्लायबो 1432 बोसोरनि गेजेराव आरो देग्लाय इंराजिनि 2026नि 13-14 थारिख टाइम लानानै आरो ओमफ्राय बांलानि 28-29 थारिखखौ लानानै जोंनि बे पलासगुरि बाथौ शिब रस जगाश्रम तीर्थआव देग्लायनि बोसोरखौ खुंनो हाबाफारि लादों। बोसोरै गावबागाव साखाया मोनफ्रोम तिथिखौ फोरबोखौ खुंना हरनाय जोंहा हाबाफारि दङ। देग्लायनि बोसोराव जोङो बे पलासगुरि बाथौ रस जगाश्रम तीर्थआवनो बे मकर संक्रान्तिखौ खुंदों। दा बेवहाय जोंनि संगठना बाथौ शिव धर्म संगठना 28था साखा दं। 28था साखायाव जोंहा गोबां पुरहित दं, गोबां भक्तफोर दं आरो मोनफ्रोम तीर्थआव शिव मन्दिर दं, गुरु मन्दिर दं आरो लक्षी मन्दिर दं। बेबायदिनो मन्दिर तीर्थखौ लानानै साखाया अमाबस्या पुर्निमा जेब्लाबो जयग' होनानै फालियो। ओमफ्राय जोङो जेब्लाबो जोंनि गुरुखौ लानानै धोरोम मेल सावरायो, तिथिफोरखौ लानानै जानाय लोंनाय बाहायनाय नेम निथिखौ बाहायो। दा जोङो देग्लायबो माने बे पर्बतजरा हालामाव थानाय पलासगुरि बाथौ रस जगाश्रम तीर्थआव जोङो गुरु पुरहित भक्त भक्तानि 28था साखानि सिफुं आफादगिरि नेहादिखौ लाजोबनानै बे जायगायाव खुंनाय जादों आरोखि। जोंनि हान्जाया जाहैबाय बाथौ एबा शिब माने आन्दार ब्रेकेटाव दोनखादों जोङो। बाथौआथ' अनेक धरननि जोंहा माबा दं नालाय ब्रान्स दङ। थिग बेनि गेजेराव जोंनाबो बाथौआ जोंना उल्टापानियाव स्वामी नवीन ब्रह्मरि तीर्थदेबनि फोसावनायाव बे बाथौ शिव धर्म संघआ सृष्टि जादों। आरो दिनै बेयो फैयै 69थि बोसोरसालिया जुथुमा जाबाय आरोखि दिनै। थिग सेन्ट्रेलाबो थिग जोंनि 69थि बोसोरसालिया जुथुमा खुंगोन सलसलियाव बाक्सा जिल्लायाव। दा जोंनि बे फोरबो मोननैखौ जोंनि एनुवेल सेसनखौ जोङो मेइनलि मोननै
रिलिजियास माबाजों खुंनाय जायो आरोखि बे जाहैबाय जोङो मकर संक्रान्ति अर्थात दमासि मागो बोथोराव जोङो आसाम रायजो बाथौ शिब धर्म संघनि आसाम रायजो आफादा बेखौ जुथुमा हिसाबै खुङो आरो बे ओमफ्राय मिरु आफादा माग दाननि पुर्निमा तिथियाव खुङो आरोखि बेखौ मागि पुर्निमा होनना बुंबाय दा रायजो आफादा जोंहा मोननै दङ आसाम आरो वेस्ट बेंगल ओमफ्राय इन्टारनेसनेलि नेपालावबो दङ बे मोनसे स्टेट कान्ट्रि हिसाबै जाहैबाय दा जोङो दिनै फैयै फैयै बे माबाखौ देग्लाय 72 बोसोरनि जे उत्तरायण मकर संक्रान्ति फोरबो आरो बेजों लोब्बा लाफानानै जोंनि एनुवेल सेसन अर्गेनाइजेसननि दा बेखौ जोङो मैयानिफ्राय साननैनि हाबाफारिजों 13 आरो 14 जानुवारि 2026 ओमफ्राय बांला 27 आरो 28 आरो 29 पौष बांला थारिखआव जों मैयानिफ्राय खुंबोगासिनो दं दा मेइनलि जोंनि उल्टापानिया गाहाय दाम जाहैबाय नालाय दा बिनि आन्दाराव जोंहा ओरै माबायाव साहा सलसलि मन्दिराव फ्राय आरम्भ खालामनानै आप टु नेपालसिम जोंनि भक्त दङ आरोखि दा वेस्ट बेंगलाथ' ओरै वेस्ट बेंगल जाहैबाय नेपाला नेपाल जाहैबाय आसामनिया जोंनो आप टु ओरै सलसलिनिफ्राय ओरै गसाइगावसिम बे जोंनि माबा जाहैबाय आरोखि आसाम स्टेटनि दा बे एन्टायार एलेकानि जेसेबां भक्त दङ जोंनि आसाम स्टेटआव 28 गं जोंहा थानसालि दङ ब्रान्स बे ब्रान्सनि प्रत्येकटा माबाफ्रा दैदेनगिरिजों लोगोसे भक्तानि अर्थात सिबिसुला बिथांमोना नुजाथिफैयो ओमफ्राय जोंहा मकर स्नानखौ अर्थात मागो दमासिनि जे दुगैनाय बेखौ गोदो गोदाय जेरेखम जोङो फुङावनो दुगैनानै मानसिफ्रा न'खराव गय बिफां खान्थाल बिफां थाइजौ बिफां बेफोराव जिगाबजों खाथेलायनाय माबा दंमोन ना दा बे दुगैनाय फोरबोखौ जोङो दिनैसिमबो फालिबोगासिनो दङ आरो बेयाव जोङो मेइनलि जोंनि साइन्टिफिक बेनिफिट बे मकर संक्रान्तियाव दुगैयोबा जोंहा मा जायो बेखौ नोजोर बोनानै जोङो मकर संक्रान्तिनि दुगैनायखौ आंगो खालामनानै जोङो बे मकर संक्रान्तिखौ खुंदों आरोखि गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं एनवायरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं, जेरै यगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 60008532886000489621 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।